गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिनाय दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारी। मैया हाइलाकान्दियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेदेर मोननै मोनथामसो आसनिनि खौरां फोसावो। बिथाङा फोसावोदि अक्ट'बर मासाव रायजोआव फिन 7 लाख आइजोफोरनो अरुणोदय आसनि होगोन। 10,000 राङै आत्मसहायक गटफोरनि सोद्रोमाफोरनो बेंक एकाउन्टाव रां सोनानै होगोन आरो बेकार लाइमोनफोरनो फालांगि खालामनायनि मुङाव 2 लाख राङै फ्रि होनाय जागोन होनना बुङो। बेराफारसेथिं बिटिआरआवबो मावफुंगोन मावफुङा बेयो उननि बाथ्रा, नाथाय मैया बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा रौतायाव थांनानै मोनसे गावसोरनि हानजानि मिटिंआव मोननै मोनथामसो गेदेर खौरां फोसावो। बिथाङा रौता ओनसोलनि खेलानि जौगानायखौ नोजोर होनानै 5 कौटि रांनि स्टेडियाम, अर्गानिक इउनिभार्सिटि, कुल स्टरेजजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो दल संगठनफोरनि जयै मोनसे बिल्डिं खालामगोन होननाबो खोथा होयो। दिल्लीयाव बावैसो साननिफ्राय G20 जथुम्मानि थाखाय भारत सरकारा सान हर खामानि मावगासिनो दङ। बे जथुम्मायाव आमेरिकानि हादोरगिरिजों लोगोसे गुबुन हादोरनि गाहाय मन्थ्रिफ्रा गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन। ओंखायनो बे जथुम्माखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनो थाखाय भारत सरकारा 1,30,000 रौनिया हानजा बाहायनायनि खौरां फोसावो। बेजों लोगोसे रैखाथिया जाहाथे बांसिन गोख्रों जायो, बेनि थाखाय अख्रां जाहाजजों दावहा नांग्रा राफेल अख्रां जाहाज आरो ड्र'ननिबो लाहार फाहार खालामदों होनना सुलुङाव फोरमायो। आरो सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला बे जथुम्मायाव फैनाय दाब हादोरनि आलासिफोरखौ दिल्लीनि 5 स्टार हटेलफोराव दोननायनि थाखाय थिक थाक खालामखाबाय। मैया लखिमपुराव पुलिस थानानि मोनसे हानजाखौ 2 नं बालापारा आहमेदपुरनि दलनिपारा गामियाव गाग्लोबो। जेब्ला बिथांमोना सिभिल ड्रेसजों सासे मुंदांखा ड्राग्सनि फालांगिरि बिथांनि लोगो साद्दाम हुसैनखौ हमनो थाङो, अब्ला नखरनि मानसिफ्रा पुलिसफोरखौ आखायाव अख्लाबना होयो आरो लोगो साद्दामखौ लानानै खारो। लोगोसे बेबायदि होंगो दोंगो थासारियाव साद्दामनि गोरबोआव थानाय बिसिया जखम जायो आरो बे जाथायखौ एसपि आनन्द मिश्र बिथाङा सुलाद लाहोयो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। मैया फिन 74 बोसोर बैसोनि हेमा मालिनीआ अमिताभ बच्चनजों कामबेक सावथुनाव फाव खालामनानै मोनसे गोदान जारिमिन सोरजिनो नागिरनायनि बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बागवानाव अमिताभ बच्चनजों फिल्म खालामनाया दिनैसिम 20 बोसोर जाबाय। ओंखायनो जेरैबायदि शाहरुख खाननि पाठान आरो सानिल देवलनि गद्दार 2आ मुंदांखा जादों, बेबायदिनो कामबेकनि गेजेरजोंबो फिल्म नायग्राफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन होननाबो बिथाङा आसा फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनिसिम फिन जासि हरफिनाय। नोंथाङा आंनि एसपी बड' निउज चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।